ओंखारलायबाय लोगोफोरनि जोंहा बाबा बासाव थांसै नै लोगोफोर जों दा बासाव थांगासिनो दङ न'आव थांदों आरोखि ना मानसिफ्रा उन्दुजोब्बाय बयबो ओमफ्राय जोंबो उन्दुनोसै आरोखि ना नै लोगोफोर जों काजिरङा बारनानै जख्लाबान्दायाव मोनफैबाय लोगोफोर हरनि 1:30 जालायबाय ओमफ्राय ओंखाम रुथि जानोसै आरोखि ना फिसाजोजों बिमाजों ओंखाम जाबाय ओमफ्राय जोंहा फिसालाजों आंजों रुथि जाबाय आरोखि ना लोगोफोर नै जागासिनो दङ जों दा ओमफ्राय जाखांनानै थांनोसै आरोखि ना लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ माहाय देखायलांबाय थानोसै आं नोंथांमोननो नै थांनो ओंखारबाय आरोखि ना लोगोफोर जाखांबाय नै जाखांनानै ओमफ्राय दा एसे जाग्रा लोंग्रा नांबावगौ जाहैदों लानो नागिरदों बे गासिबो नाइट सुपारफोर लोगोफोर गुवाहाटीनिफ्राय फैनाय जों डिब्रुगड़ तिनसुकिया थांग्रा रयिं थांग्रा जोंबो गाखोफिननोसै आरोखि ना लोगोफोर गाखोदो बाबा गाखोदो मा लायो नोंलाय मिथिया बिदैखौनो लादों खासेव बिदै बासा गंसे आजा लोगोफोर सफैबाय जोंहा सफैलायबाय नै अखा हासोगारदों जोबोद अखा हादों लोगोफोर दा सिमलागुरियाव दंफैयो जोङो मोनहैसिगोन बिराद अखा हादों आरोखि ना न'आव थांगासिनो दङ अखा हानायाव बोरै थाङो हाय लोगोफोर गुड मर्निं नै जोंहा सिमलागुरियाव सफैलायबाय नास्ता जानो नागिरदों नै आजाबो नै पर'था नालाय पुरि जानोसै पुरि जानो नागिरदों दा जोङो फिसा जाबाय मा जादो बाबा जाखांनानै न'आव थांसैलाय आरोखि ना लोगोफोर नायलांबाय थादो नै लोगोफोर जोंना न'आव माइब्रा फिसिनानै गालांनाया नै बाल्थिङाबो थाव गोथां ओंखारनानै जाना दं नै एखेनो पेट्रल बायदि जानानै दं आरोखि ना लोगोफोर नै मोनब्रै जाबाय खोमा नायलाय लोगोफोर पेट्रल बायदि जानानै दं जोंना 6 मास जाबायमोन माइब्रानि रोसि फिसिनाया मास मोनब्रै जाबायमोन लोगोफोर बायदि जाना दं आरोखि नै एखे पियर बांद्राय रोसो रोसो नांलाङो दोनहैथ'दो लाइनाव थांब्रबलायबाय बेयाव माइब्रानि फिना गालांदोंमोन लोगोफोर जोंहा दिनैसो न'आव सफैदों नै गथ' माखाया फैनानै गेलेफैबायानो फानो नै लोगोफोर फुङावसो सफैदों नालाय ओमफ्राय आङो दा खाथियावनो दखान दङ जोंहा बेयावनो पर'था लांफैदों आङो माने नास्ताखौ बानायनायखौ नेबाय थाला आरोखि दा पर'था जानोसै पर'था जाखांनानै ओमफ्राय एसे खामानि मावनोसै आरोखि लोगोफोर नै दखानाव लांफैदों आङो खाथियावनो आरो जोंना न' खाथियावनोखा बारा गोजान नङा नै जोंहा मा होनोमोनलाय मा फुजा लोखि फुजा नायनो थांनो ओंखारदों लोगोफोर लोखि फुजा नायनो थांनो ओंखारदों सोर सोर थांनो ओंखारदों आं देखायलांगोन दे नोंथांमोननो नायलांबाय थादों दिनै बबे जायगानि मानसिफ्रा नै फुजा थांनो नेगासिनो आजा नोंहा रेडि खाथारसै नामा बा नै ओरैजाय बे लामायाव थांनो ओंखारदों ओइ दे आदाया दासो फैदों आरोखि ना फुजायाव थांनो ओंखारदों लोगोफोर आजा नोंहा ओंखारखांबाय मानो नोंहा सादा सादासो गानबाय आजाया ओंखाराखै ओंखारबाय नै लोगोफोर जा फुजा नायनो नागिरनायाव आदामोनाव गालांनोसै आरोखि ना गारिखौ फुजासालियाव मोनफैबाय ओमफ्राय दा गारिखौ इयाव दोननानै थांसै आरोखि फुजासालियाव दोनहैबाथ' बिराद भिर ना ओंखायनो इयावनो गालांनोसै इयाव दोननानै
नङाब्ला लाइटआ खोमसि बेयावनो गालांसै गारिखौ दा जोङो फुजासालियाव मोनफैबाय नै जों दा फुजा खुलुमहैसिगोन आरोखि ना आइ बिमा लोक्षिखौ खुलुमहैनोसै लोगोफोर मानास्रि हाथाइ गोदान होननानै बुङो आरोना हाथाइ गोदान हाथाइ गोदाननि लोक्षि फुजा नै बिथिंजाय जाहैबाय मोसाग्रा प्रग्राम खुंदों लोगोफोर फांसन आरोखि ना ओरैजाय लोक्षि मन्दिर ओमफ्राय ओरैजाय फांसन मोसानाय बेयाव नों बयबो मोसाहैनो हायो दा खुलुमनोसै लोगोफोर आइ बिमा लोक्षिखौ बोर बिनोसै बिसोर जाहाथे लोगोफोर नै चावमिन जाबाय सोरबा मम' जाबाय मा जादों ओमफ्राय नै लाबायबो जुलाफि लाबाय जादोंबो लादोंबो बिराद मानसि आरोखि ना नों गेलेनो नों खुबैनो हायाना हाबा लोगोफोर गिलास खुबैनो खालायनाय आरोखि ना हरथामजों नासै दे एबार गोलैसिगोन खस्थ'आसै आं खुबैनायनो देसिन दे माने हरथामजों खुबैख्लायजोबनांगौ ना मा जाखो गोलैजोबबा हांसो मासे ए ट्राइ खालामनायनो आं खुबैनो माथो आंखौसो नुबाय थानो Berapa? Tapi
Last chance.